हामबाय मीडिया चैनल नि दाखुक संनो और मीडिया चैनल नि बिसिंगथै चिनी सारा त्रिपुरा राज्यनि 19 दफा त्रिपुरा सारनो आं चिनी 49 सामनो त्रिपुरा मथानि ब्लक कमिटी निंगै कक कचारमु फाइनाय 5 तारिख 6 तारिख दिल्लीओ जे चिनी ग्रेटर त्रिपुरा सानमानो तयै जे अभियान अभियानो जों बुवाग्रानो गोबां को बरक बाय फुनुगै गोबां को बरक थाङै फुनुगै चिनी ग्रेटर त्रिपुरा दातिना मानथानि चुबा चुखायनान बागै चिनी सारा त्रिपुरा राज्यनि बुकुं बारा 19 दफा ताकुक संनो आं कयो अ कयमान बिसिंतैनो जोंबो चिनी 49 सामुनिबो जे मानसाक चिनी बुवाग्रानि मांनो मुखथां सानमान बागै जों थाङै दंगो बुवाग्रा चिनी त्रिपुरा सा रंनो थांचा खायनानि थांतिनि रां पैसा खिबुयै जे जागाव गाहाम करंकाय चाय तंनानि ए सिरुमो तंनानि आबनो आ टंथकचा तंनो खिबुयै चिनी त्रिपुरा सा मोथांजाकनानि बागै चिनी बुवाग्रा त्रिपुरा सानो थांचा अंदि नि सिरखबै दं मकलनि मुक्ति खिबुयै दं रां पैसा खिबुयै दं बिनोवा मकलनि मुक्ति खिबु मानो जों बाहायकै चिनी त्रिपुरा सा जत्तो थांचाङै पालबाक्साकै चुबावै बाहायकै चिनी ग्रेटर त्रिपुरा आदाय थाइमाननाय अबनो तैनो जों फाइनाय 2 तारिख निसिमि दिल्लीओ रवनारनाय ताई दरनांनाय 5 और 6 तारिख दिल्लीओ गाहामखाय चिनी त्रिपुरा साराव थाङै चुबाचु खायै बुबाग्रानि इमांनो मुखथां सानमान बागै आं 49 सामननि ब्लक कमिटी निंगै कयजाव हामबाय जतो त्रिपुरा सा 19 दफा ताखुरनो खुलुमका।